Rembo. Safa udah sih. Kamu itu? Nah, लोगोफोर माबायदि जायो? Rembo. मैदेरा लोगोफोर खुलुमबाय गासिखौबो दिनै गणेश फुजानि बेखौबो हामलायनाय बावहरबाय आं दा दंफैयो फरेस्ट एरियायाव लोगोफोर फरेस्ट एरियायाव दिनै गणेश फुजायाव मैदेरनो थालिर दौनो लाबोदों नैबे थालिरा नै बे थालिरखौ दौगोन दिनै गणेश बाबानो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ ब्लगखौ नायलांबाय थादो चलो दौबाय लोगोफोर सब लबि सब भय লাগে भय লাগে ভয় লাগে যে itu kok di itu loh bos लोगोफोर मैदेरा थालिर जाखांबाय वाव थालिर गोथांखौबो जायोलै जंगल का हाथी है ये जंगल का रेम्बो नाम रेम्बो ओइ कल सलानसै जुदि खुवाबि आनि कोनबा बढिया वाह लोगोफोर देना थालिर जाखांबाय आरो नांबावगौमोन गैला मोनाखसै वाह रेम्बो बिराद गिदिर गिदिर जादोंलै मैदेरा वाह रेम्बो itu nam belek यार नाम की bulan पिसौ नामावगौमोन थालिरखौ बिराद गिदिर राय बमखा हाग्रानि फरेस्टआव थालिर दंखांबाय लोगोफोर रेम्बो साफा उdah sih खाबोना itu नाय लोगोफोर माबायदि जायो रेम्बो मैदेरा Kengke mati kah kengke mati गोजोननाय मोनबायलै थालिर दौनो मोना लोगोफोर दिनै गणेश फुजानि गणेश बाबा यो देखिए गणेश बाबा ए बुहाटो की कय दास बैठो देखि बुइबादी बैठिए बेटा देखि बैठो ए रेम्बुक साबा जागा रेम्बु भाले आ ओइ हुरु तुमा जागा अलप जकाबि जागासु बैठो बोलिसु बैठो लोगोफोर भाई थालिर दौखांबाय फरेस्टआव दंफैयो जों फरेस्टआव थालिर दौनो फैदों दे गंगा ओइ सरि गणेश फुजानि थालिर दौनो फैदों नाय ओइ फिसा रेम्बोआ बे थालिर दं होनना फैबाय आंनाव
Wah, logoफोर फिसा बियो बिनि नामा जाबाय रेम्बो रेम्बो हा अ हाँ दी हाँ तो आधार है नहीं कोला कोला तो दी कोला कोला तो दी है ना दे दी सो दी आर दी सोरबा गाखोनोबा फैनो हागोन लोगोफोर साफारि खालामनो हायो रेन्जारजों रायलायनानै फैसा लायो आरो भाई पानी खाबो ना कि पानी खावा पारे रेम्बो मेरा भाई हाथी मेरा साथी ये पानी खावा पारे ये रेम्बो पानी खाबो ही ना र पानी खावा जाबो ही दै लोंथानो दे खोमा itu yang bom dangar deh दै लोंथानो दे लोगोफोर Bolan balagi ro ha bolan balagi bom taipu wah lai लोगोफोर रेम्बोआ जोंना कौन गेली हाँ दे दिसो मैं खुम आर नाय नाकि हाँ itu खाय ना itu खाय हाँ itu खाय itu makan lagi Korea ke मैं खुम तारसो दोनी ले Siya karbadi